खुलुमबाय। आंनि बर' फोरोंगिरि बड' टिचार इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायबाय। बेजों लोगोसे आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों, बेनो जाबाय खाथि गासा। दा गोबाङा सोरबा सोरबा मिथियो खाथि गासानि सोमोन्दै, आरो गोबाङा सोरबा सोरबा मिथिया। बे हिसाबै आं दा नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों, नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायला, अब्ला खाथि गासानि सोमोन्दै मोजाङै मिथिनो मोनगोन। खाथि गासा सावनाया गुबैयै आबादजों सोमोन्दो गोनां मोनसे फोरबो। बर' हारियाव गासै मोनथाम रोखोमनि बैसागु दं, बेनो जाबाय रंजालि बैसागु, खाथिक बैसागु आरो मागो दमासि बैसागु। बे मोनथामबो फोरबोनि गेजेराव बे खाथि गासाया बै रंजानाय एबा मोसानाय जेबो जानाय लोंनाय फालिनाय जाया। बेखौ दुब्लियावनो बाथि सावनानै एबा न'आवनो बाथि सावनानै आबाद थिलियाव बाथि सावनानै बेखौ फालिनाय जायो आरो बेजोंनो रंजानाय लायो। गुबैयै बे खाथि गासा सावनाया आसिन दाननि जोबथि मोनाबिलि सम एबा खाथिक मासनि सेथि मोनाबिलि समाव सावो। सोरबा सोरबा आसिन दाननि जोबथि मोनाबिलियाव सावो आरो सोरबा सोरबा खाथिक मासनि सेथि मोनाबिलियाव सावो। गुबैयै बेखौ नाथाय गोदोनि दिनावहाय मानि बोथारनाय हिसाबै आसिन दाननि जोबथा मोनाबिलि समावसो सावोमोन, नाथाय आथिखालाव खाथिक मासनि सेथि मोनाबिलियावबो सावो। बे हिसाबै सोरबा सोरबा मोननै सावो। बेयाव जेबो गोनो गोथो जानाङा। गुबैयै गोदोनि ट्रेडिसनेल हिसाबै, दोरोङारि हिसाबै जोङो आसिन दाननि जोबथि मोनाबिलिखौसो लायोमोन। जेब्ला आसिन दाननि जोबथा दिनखालि जोंनि न'खरनि आइजोफोरा दुगैस्रां लोबस्रां माइ दुब्लियावहाय जेब्ला सावहैगोन, बाथि सावहैगोन, अब्ला लोगोआव लांफायोमोन गनसा गंसे, थाइगिर बिखं खंनै। बै थाइगिर बिखंखौ थुबथानो थाखाय गंनैसो सेरेथि बा औवाजों बानायनाय लावथि, आरो लोगोसे थाव गुबै, आरो बेजों लोगोसे लांफायोमोन बै खुन्दुं आवा। नाथाय गोदोनि दिनाव गुबै खुन्दुं आवा नङामोन, बै खुन फिथाइनि बिबार एबा थुलाखौसो खुन्दुं आवा महरै बाहायोमोन। दिनै आथिखालाव खुन्दुं आवाखौसो बाहायनाय नुदों, आरो जाय थाइगिर बिखंनि जायगायावहाय जोङो जेवारिखौ बाहायनाय नुनो मोनो। जोंनि ट्रेडिसन हिसाबै खुन्दुं आवानि जायगायाव खुन बिबारनि थुलामोन आरो जेवारिनि जायगायावहाय थाइगिर बिखं। जोंनि आइजोफोरा दुगैस्रां लोबस्रां खानाय हसारनानै जेब्ला दुब्लियाव सौहैयो, दुब्लियाव सौहैनानै बिसोरो सा सानजा खनानि मोनसे जायखिया दुब्लिखौ लायो, आरो सोरबा गेजेरनि दुब्लिखौनो लायो। गेजेरनि दुब्लिबाबो सा सानजा आलि खनायाव गुबैयै बे बाथिखौ सावो सानजा मोखां जानानै, सा सानजा आलि खनायाव। आरो बेजों लोगोसे जेब्ला सावखांगोन, सावखांनानै बै गनसायाव एसे थाव फुननोसै, गनसा गंसे लांफानायखौ, थाइगिर बिखंखौथ' सावनोसै। सावनानै बिसोरो बै गन लांफानाय सेरेथि बा जायखिया औवानि गनफोरावहाय बेखौहाय गोजौ सांग्रां बानायनानै गारबोयोमोन। आरो जे बे गनसायावहाय थाव एसे फुननोसै, थाव एसे फुननानै बै आइजोआनो जेब्ला बाथि सावखांगोन, अब्ला बै गावसिनि माइ दुब्लिखौहाय खेबसे ओरै गनसाजों होस्राङो, माने एम्फौ होनाय बायदि, माने माइ सा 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 बेखौहाय गनसाखौ एसे बुद्रुयो। बे बुद्रुनायाव माखासे मेथाइ खनो। बे मेथाइया ओरैबायदि, आं खोन्थानि, खोनासंबानो जाबाय। जोंनि माइया दोल दोल, मालायनि माइया लोरबां थोरबां, जोंनि माइया ग्रोम ग्रोम, बेबायदि होननानै मेथाइ खनोमोन। जोंनि माइया दोल दोल, मालायनि माइया लोरबां थोरबां, जोंनि माइया ग्रोम ग्रोम, बेबायदि मेथाइ खनोमोन। आरो मा आंना सुरा जायाखिसै, बेबायदि मेथाइ खनोमोन। आरो लोगोसे जेब्ला जोङो न'नि गलियावबो सावगोन, गलियाव मेथाइ खनोमोन ओरैबायदि, दोल दोल मालायनि मोसौआ लेथें फिथें, जोंनि मोसौआ बेहेरा बेहेरा, बेबायदि मोनसे मेथाइ खनोमोन। आरो लोगोसे जेब्ला बारियाव बाथि सावगोन, नोंनि आबादथिलि बारियाव बाथि सावगोन, अब्लाबो बुङोमोन दोल दोल जोंनि बारिया गोम गोम, मालायनि बारिया लांदां फादां, बेबायदि मेथाइ खननाय जोंनाव खुगा मेथाइ दङमोन। आंना सुरा जायाखिसै। दा जोंनि बर' हारियाव बै गासा सावनायखौ लानानै मोनसे जोबोद मोजां मिलौदो खुगा सल' दं। सल'खौ आं खोन्थालांनि, सोरबा सोरबा मिथिगौ जानांगौ, मिथियाबा खोनासंनानै लां, जोबोद गोनां आरो मिथिनो गोनां बाथ्रा। गोदोनि दिनाव प्रागज्यतिषपुर रायजोआव नारखो मुंनि सासे राजाया जोबोद मुंदांखा आरो फोरजाफोरखौ आलो गोजोनै लानानै रायजो खुंदोंमोन। प्रागज्यतिषपुरखौ मिथिगौ नङा, बे गोदोनि कामरुपाव दंमोन। दानि कामरुपाव। दा बे नारखोखौ नोंथांमोनाबो सोरबा सोरबा मिथियो, जायखौ जोङो नरकासुर होननानै बुंनाय जायो। बे नरकासुरा बर' हारिनि सासे राजामोन, जायखौ जोङो गोदोनि जारिमिनफोरावहाय जोङो नारखो होननानै मिथिनाय मोननाय जादों। बे नारखोआ बैसोमुथिनि सासे मोजां फिसाज्लामोन। नारखोनि उजिगासे समाव बै बैसोमुथिनि मुंखौ सत्यभमा होननानै मिथिनाय जादोंमोन, एबा नारखोनि बिमाखौ सत्यभमा एबा बैसोमुथि होननानै मिथिनाय जादोंमोन। नारखोआ गावनि रायजोनि फोरजाफोरखौ लानानै जोबोद आलो गोजोनै रायजो खुंदोंमोन। बे समाव बियो मोनसे बाथ्रा लानानै मोदायफोरजों जोबोद एना एनि जालायदोंमोन, जायनि जाहोनाव बियो कामाख्या मोदायजो, दानि गुवाहाटीयाव थानाय कामाख्या मोदायजोनि बे मोदायजोखौ बियो हाबाबो खालामनो नागिरदोंमोन। जोंनि नारखो राजाया हाबा खालामनो नागिरनायाव नारखोआथ' सासे मानसि आरो कामाख्यायाथ' सासे मोदायजो, बोरै मिलायलायखो नङा होमबा, नर आरो देबथा। बे हिसाबै मोदायफोर आरो नारखोनि गेजेराव गोबां नारा नाथा दावहाबो जालायदोंमोन एबा गावजों गाव नांज्लायनायबो जादोंमोन। बे समाव नारखोआ गावनि गोहो बोलो गावनि फोरजाफोरखौ लानानै बै मोदायफोरखौबो फेजेननो हादोंमोन। बे हिसाबै कामाख्या मोदायजोआबो नारखोखौ हाबा खालामनो राजि जानांदोंमोन। बे राजि जानाय हिसाबै बेयाव कामाख्या मोदायजोआबो मोनसे बेखौ सार्थ होदोंमोन, जुदि बियो नारखोआ बे सार्थखौ मावनो हाब्लासो बियो गावखौ हाबा खालामनो हागोन होननानै बुंदोंमोन। बे सार्थआ ओरैबायदि, दानि आथिखालनि कामाख्या मन्दिरनि गाखोग्रा सिरि, बे सिरिखौ हरसेनि गेजेराव मावफुंनो हायोब्लासो बियो गावखौ हाबा खालामगोन होननानै बुंदोंमोन। दा बाथ्राखौ खोनानै नारखोआबो राजि जादोंमोन, मानो होनब्ला गावनावथ' फोरजानि जोबनो गैया, गोबां मानसि दं, मावनो हागोन। बे हिसाबै नारखोआ हरसेनि गेजेरावनो गावनि फोरजाफोरखौ लानानै ग्रिद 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 हरनि गेजेरावनो बै सिरिखौ लुफुंनायनि थांखि लादोंमोन। खामानिया जोबनोसैबो, अदेबानि सोराङैनि सिगां जोबनोसैबो। बे समाव कामाख्या मोदायजोआ मोनसे बुद्धि साजायबाय, नङाब्लाथ' गावहा जेनसिगोन। बे हिसाबै कामाख्या मोदायजोआ मासे दाउला भेराखौ बुंबाय, नोङो आंखौ अन्नानै हेफाजाब होदो, नों नङाब्ला आंहा राहा गैया होननानै बै दाउला भेराव गेसेर होबाय। दाउला भेराया गेसेरनाय लोगो लोगोथ' सोरांनायनि इसारा जाबाय, अब्ला नारखोआ जेननायनि लामा फैबाय। बे हिसाबै नारखोआ जोबोद गरम जाबाय आरो बियो गरमनि खिथावनानै बै दाउला भेराखौ जोबोर रागा जोंनानै होसोबाय। बियो होसोयै होसोयै बियो बुरलुंबुथुर दैमाखौ बारलांबाय। बुरलुंबुथुर दैमाखौ बारलांनानै कुकुराखाता होननाय जायगायाव बै दाउलाखौ रागा जोंनो थबस्र' दानस'हैनायसै एबा दाउलाखौ मोनहैनानै बुथारहैनायसै। बेयावनो कामाख्या आरो नरकासुरनि बै हाबा जानो नागिरनाय एबा रादायफ्रा बाव गावस्रालायबाय, मानो होनबा बै सोरांनायनि इसारा जाबाय, नङा होमबा? जों बुङो नङा होमबा, दाउला गेसेरबा सोराङो। दा बे हिसाबै नारखोआ जोबोद रागा जोंबाय, आंनि खामानिखौ बंग' खालामबाय, आं बेखौ हाबा मोनाखिसै। बे हिसाबै मोदायफोरजों दावहा जाबाय। मोदायफोरजों दावहा जानायाव मोदायफ्राथ' जेननायनि लामायाव फैबाय, मा खालामबावनो? अब्ला बै मोदायफोरा मा खालामखो, बिसोर बुद्धि खालामनानै बै कृष्णखौहाय लेंहरबाय। कृष्णखौ फैनानै मा खालामखो, कृष्णआ गावनि बै चक्र, आखायावदि चक्र थायो, बे चक्रखौ फिदिंना लाबाय बियो, थामहिनबा नारखोखौ बुथारनोसै, बे चक्रजों दानथारनोसै। अब्ला कृष्णबो मिथिबाय नारखोखौ रावबो बुथारनो हानाय गोहो गैया। जेब्ला नारखोनि बिमा बै बैसोमुथि एबा सत्यभमाया जेब्लासिम नारखोखौ बुथारनो पारमिसन होआ एबा अर्डार होआ एबा बोसोन होआ, अब्लासिम नारखोखौ रावबो बुथारनो हाया। बे हिसाबै बे बाथ्राखौ कृष्णबो मिथिबाय। मिथिनायनि थाखाय कृष्णआ बै बिमानाव थांबाय, बुंहैबाय, हे आइजो बिमा, नोंदि नारखोनि बिमा एबा नरकासुरनि बिमा, दिनै जोंनि मोदाय हारिया बेसेबां दुखु खस्थ' निदान खैफोद जागासिनो दं, नोंनो नुदों, बेसेबां उदखार खालामगासिनो दं, बेखौ जोङो बुथाराबा एबा फोजोबस्राङाबा जोङो हानाय नंला। बेबायदि बुंनानै जोंनि बे सत्यभमा एबा बैसोमुथि बिमाया नारखोखौ बुथारनो कृष्णखौ पारमिसन होबाय एबा थिनबाय। बे थिननाय हिसाबै दाना कृष्णआबो रेडि जाबाय। अब्ला नारखोआ मिथिबाय जे गावहा थैनायनि समा फैबाय एबा गाव थांना थानायनि गावहा। राहा गैला। बे हिसाबै बियो बे नारखोआ कृष्णखौ गुगुरुब खुलुमनायसै। गुगुरुब खुलुमनाय लोगो लोगो बियो कृष्णआ बेखौ बोर होबाय आरो बिमायाबो गावनि फिसा होननानै मानिना लाफिनबाय। जेसेबांखि नारखोआ गाज्रि आखुनि जायाथों मानो, दिनै नारखोआ गावनि बै दाय मावनाय गावनि गेना गेरेन्थिखौ बे सिमान जाबाय होननानै बे मिथिनो मोनबाय आरो मा बिमायाबो। बे हिसाबै बियो बेखौ निमाहा होबाय आरो कृष्णआबो बुंबाय, हे फिसा, नोङो दिनै गावनि निदान खैफोदखौ मिथिबायब्ला, मिथिसेयावबो नोङो आंनाव निमाहा बिबाय, आं जोबोद गोजोनबाय। बे हिसाबै दिनै आं नोंनो मोनसे बोर होगोन, आशीर्बाद होगोन। बे आशीर्बादा ओरैबायदि, दिनैनिफ्राय नोंनि हारिनि मानसिफ्रा, नोंनि जोलैनि मानसिफ्रा नोंखौ गोसोखांनानै दिनैनि दिनाव जों नोंनि हारिनि मानसिफ्रा बाथि सावगोन एबा खाथि गासा सावगोन। बै नारखोनि मुङैनो दिनै जोङो जोंनि बर' हारिया खाथि गासा सावो होननानै मोनसे सोलिबोनाय खुगा सल' दं। बेनिफ्रायनो जोंनि बर' हारिया खाथि गासा सावो होननानै मोनसे फोथायनाय लानानै गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौमोननिफ्राय जोङो बे खाथि गासा सावबोनाय फोरबोखौ फालिबोनायखौ जों नुनो मोन्दों। दा बाथ्राया बेसेबां सैथो जारिमिनफ्राव बोदलानानै नायबा नुगोन, नङा होमबा? दा आं बेखौनो बुंबाय, जायखौ मोनथिदों बेखौनो बुंबाय। दा नोंथांमोनहा नंगौ नङा जासाय खालामनानै नायफिन। आङो दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो बुंनानै खाथि गासानि सोमोन्दै सुंद' खेंफोरथिखौ आं बुंनानै बेयावनो फोजोबबाय। आरो सोरबा बेनि फारसे मोजाङै डिटेल्स मोजाङै आन्दायबावोब्ला आङो खोन्थाफिननो लागोन, सोंहरफिन। बे हिसाबै आङो बेयावनो दोननायजों फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।